फिसिनि चेयारमेन राजेश नाम आंनि न'आव सानफ्रोमबो तारमाने थुमथाफा खालामफैयो फिसा हिन्जावखौ माने बुग्लुं सुग्लुं खालामफैयो अयनाय खालामफैयो सिखा रुवा लानानै दाननो होसोयो बुनो होसोयो बेनिफ्राय जों हमथाबाबो हमथाख'नो हाया जों दाखालि बावै आरो आफिखौ माने आं गैयामोन आरो टाइमाव आं गैयि टाइमाव तारमाने फैनानै माने सेखा सिमनायाव आफिनाव नांसिगौमोन आफि गेदेरनाव बेनिफ्राय गावसोर उनाव माने हमखा हमखि खालामनानै माबानानै बोखा बोखि खालामनानै दसे सिरि थाथ'दोनो फैसा 10,000 लांनायावबो आं मालायनि खुद लानासो लाना फैदोंमोन नमा जादोंमोन बे 10 थाखा दामै आं लाना फैदो आरो 100आव खुदखौ बेनिफ्राय बे फैसाखौ हरगोन होनना बुङो बे आंखौ थगायबाय थायो लाबोथारबाय आरो इयो इ समावबो आंखौ बेसेबां खास्ति खालामदोंमोन इयो आंनि जि जुम सावना होजोबदो इयो आंनि बुस्थु एकखौनो दोना इयो जिखिनि बुस्थु दं आंखौ सावना होजोबदो इयो आरो आंनि सना लानानै दोनदो इयो आंनि बिमा बिफाखौ हरनाय सोमोन्दै सनायाबो जाखांबाय बियो बामोन खालावबो लानानै खारखांबाय बियो हिन्जावखौ थिख्लिटल हिन्जावा गामि गंसे सिखा जं लानानै होसोयो आंखौ गामिनि मानसिफोराबो जेबो बुंनो हाया न' खाथिनि मानसिफोराबो जेबो बुंनो हाया सोरनावबा न'आव थाखुमानानै थाहैबाबो बेखौ धमखि होयो फिसिनि चेयारमेन राजेश नाम आंनि न'आव सानफ्रोमबो तारमाने थुमथाफा खालामफैयो फिसा हिन्जावखौ माने बुग्लुं सुग्लुं खालामफैयो अयनाय खालामफैयो सिखा रुवा लानानै दाननो होसोयो बुनो होसोयो बेनिफ्राय जों हमथाबाबो हमथाख'नो हाया जों दाखालि बावै आरो आफिखौ माने आं गैयामोन आरो टाइमाव आं गैयि टाइमाव तारमाने फैनानै माने सेखा सिमनायाव आफिनाव नांसिगौमोन आफि गेदेरनाव बेनिफ्राय गावसोर उनाव माने हमखा हमखि खालामनानै माबानानै बोखा बोखि खालामनानै दसे सिरि थाथ'दोनो बेनिफ्राय ओजोंहा नै दाख्लै बावै फैनायावबो माने आं मिथियालै आंनि हिन्जाव नङालै इयो आं नागिरालै इदि भाषाखौ दाखालि फैनानै बुंफैदो नै दाखालि बावै खेबसेयाव बेनिफ्राय जों होनदों आरो आं रायदों नोंसाय न'खराव जुक्ति गैया माने साब्रैल' मानसै बिहाव बिखुनजोआबो जुक्ति गैया नोंबो जुक्ति गैया हिन्जावाबो हिन्जाव फारसे हौवा फारसे सब जाजोबो साब्रैल' मानसै नोंसोर बिदिनो गोदाव सोराव दिन थांगोन ना मागोन बिदि होनना बुंदों आरो आं बुंनाया बेनिफ्राय इयो दिनैनिफ्राय नोंसा न'सिला गालालै नोंसानियाव आं फैलालै जाला न'खौ बखिबाय थायो बिदि होननानै लाजि मोननानै बिदिनिफ्राय फैयाखै आरो मानसिया बेनिफ्रायनो गैया नै दासिमबो गैया ओमफ्राय आंनि फिसा हिन्जावखौ खबरबो लाया दबरबो लाया नागिराबो आरो इयो बेनिफ्राय नै दा आङो खबर लानानै नागिरनानै आङो माने फैसा गारनानै नागिरना आं दा लाना फैबाय आंनि फिसा हिन्जावखौ गुवाहाटियाव बेनिफ्राय नै दा आंनि आखाइनिफ्राय मबाइल देख्रुबलायनानै इयावबो फैसा 10,000 दाबिनानै आंनिफ्राय बिहावनिफ्राय लांफैदो बेनिफ्राय राजेशआ बेनिफ्राय बे फैसा 10,000 लांनायावबो आं मालायनि खुद लानासो लाना फैदोंमोन नमा जादोंमोन बे 10 थाखा दामै आं लाना फैदो आरो 100आव खुदखौ बेनिफ्राय बे फैसाखौ हरगोन होनना बुङो बे आंखौ थगायबाय थायो बेनिफ्राय आं आरो भाबि सिन्थियै दे निजिनि बिजामादैबो आंलाय मा खालामनो बिनोबो हाया दाबिनोबो हाया बिदि होननानै आङो थारमाने आं बिया जाहैबाय माने मोजांल' जानांगौ आरो आंनि फिसा हिन्जावजो बेफोरबायदियाव आङो माबा बुग्लुं सुग्लुं खालामबाय थाबाथाय जानाय नङा आंथ' बुखाया नालाय जाम्बा मानसि बेखौ मिथिया बेनिफ्राय आं थारमाने दा आंनि फिसौखौ आं न'आव लाबोनो लुगैदों आरो बेनिफ्राय थारमाने मोजां गाज्रि बिजिरनांगौ बेनिफ्राय खासना खालामखानांगौ आरो खोथाया बेनो थारमाने ओमफ्राय जोंनि खोनाना मोनदों हिन्जावखौ गोदान लाना फैदो बेनिफ्राय आगोलनो टिक्लिटलनि लाबग्रोदोंमोन आरो सिगां बे टिक्लिटलनि ओजोंहा लाबनायाव ओजों गुमैलानियाव न' खाथियाव हमजादो इयो लाना खारनायासैना ओजों न' खाथियावनो माने लाना खारबाय इयाव हमजाबाय बेनिफ्राय नै दा आरो जोंहानि क'क्राझारनि ना मानि नै लाबदोनो नै दाख्लै बावै आरो आंजों गेंग्रुं जाहरनानै बेनिफ्राय नै दा हाबाखौ जाबाय आरो बेनिफ्राय हाबा जादों ना मादों जों एख' मिथियामोन आरो नै दाख्लै बावैसो आरो खोथा हरबाय आरो आंनो बिदि आरो फिसाजो जोंहानि फिसाजोखौ होखारबाय बुबाय थानानै दोखो बुग्लिबाय सुग्लिबाय खालामनानै फिसाजोखौ होखारबाय बै हिन्जाव गदायखौ लाना फैबाय आरो इयो फैयो बिदिनो सानफ्रोमबो हक माने हरनि 12टा हरनि 10टा इ जरावसो थाबायो आरो मानसिया माने सानाव थाबाया आरो इयो ओमफ्राय खोथाया गरम खदाय गरम आरो माने 24 घन्टा माने गरम इयो चेयारमेन सरकारनिफ्राय आं थारमाने इनि माबाखौ बोख्लायनांगौ आरो थारमाने माबा दा चेयारमेन जानायखौ बोख्लायनांगौ आरो थारमाने इ गरम जाबाय दङ आरो माने टेम्पार देखायबाय दङ इ आरो मानसिखौ माने आंनि फिसा हिन्जावखौ सानफ्रोमबो अयनाय बिसार खालामबाय माबाय थायो आरो बुबाय थायो आरो मानसिया इयो जाथाया माने बियो
हिनजाव गदाय लानानै फैबाय सिगांनिफ्रायनो लानानै दोनखादोंमोन इयो रुम भारा लानानै दोनोमोन गोबावानो जाबाय लाबनाया बिनि थाखायनो आंखो बे हिनजावनि थाखायनो आंखो बिराद बुयोमोन आरो न'निफ्राय खारगौबा नायबाय थायोमोन आंखो बिराद खास्ति खालामो इयो आंखो दै गुदुंजों मानि सारो बुयो आरो सिखा रुवा लानानै आंखो गामि होसोयो बुनोल' नागिरो आंहा फिसालाबो सासे दङ गथ'खौ लानानै आङो खारनांगौ जाहैयो। फिसालाया बेसे बोसोर? जाना फिसालाया 8 बोसोर जाबाय। बबे जायगायाव हाबा जाहैदोंमोन नोङो? आङो लावरि फारायाव। मा मावो हौवाया? हौवाया चेयारमेन खरामारा पिसिडिसिनि चेयारमेन इयो राजेश नाम क'क्राझारनि। ओरैनो सानबेसे जाखो लाबोनाया? लाबोनाया जाबाय इयो गोबावैनो सप्तानैसो जाबाय खोमा। मा जानो थाखाय होखारखो नोंखो? इ हिनजावखौ लाबनोनो आंखौ होखारबाय थाखायोमोन इयो आंखौ खारगौबा इदिनो बुयोमोन माने आरो गथ'नोबो फैसा थाखा होआ आरो फरायनायाव आं ओंखायनो बेलेगाव थांनो गोनां जादों इ गथ'नि थाखायनो गावबो फैसा बिबाबो होआ नालाय गथ'नि फरायनायाव फैसा बिबानो बियो आंखौ आंनिफ्राय फैसा गरसेबो मोना गावबा गाव फिसा बोरै फोरों आं फैसा होनो हाया इदि होननानै बुङोमोन इयो आरो आं मा खालामनो बेलेगाव थाङाबाबो आं उपाय गैया गथ'नि थाखाय आं बेलेगाव थांनांगौ जाहैदो बे बेलेगाव थांनायखौनो आरो आंखौ दा बेलेग हौवाजों थांदो बेलेग हौवाजों हाबा जाहैबाय होननानै बुंदो इयो आंखौ आं रावबो हौवाफोरजोंबो थाङाखै आं लोगोफोरजोंसो थांदो मालायनि फट'खौनो आंखौ होननानै होगासिनो इयो दा आंखौसो फानबाय दङ इयो। बेसे गोबाव जाखो होखारनाया? आंखौ होखारनाया इयो होखारबायानो थाखायो ओमफ्राय आं होखारबाबो थाङाखैमोन ओमफ्राय आं इनि अयथासारखौ हायियाव थांनांगौ गोनां जाहैदो आङो थांनाया ओरैनो सप्तानैसो जाबाय दाननोल' नागिरो सुथारनो नागिरो आरो फुथारखुमानोल' नागिरबाय थायो इयो आंखौ बुयो माने आंखौ खारगौबा होननानै खालि बुनोल' नागिरो इयो बुयोआनो इयो आंखौ गामि गंसे सिखा जं लानानै होसोयो आंखौ गामिनि मानसिफोराबो जेबो बुंनो हाया न' खाथिनि मानसिफोराबो जेबो बुंनो हाया सोरनावबा न'आव थाखुमानानै थाहैबाबो इखौ धमखि होयो इनि थाखायनो आंखौ रावबो दोननोनो हाया आरो ओमफ्राय आं बारिफोरावनो खारना थाहैयो गथ'खौ लानानै अखा हाबाबो अखा हानानैनो जों सिजानानै थानांगौ जायो गथ'खौ लानानै दा सरकारनिफ्राय आंखौनो लुबैयो इखौ बोख्लायनानै दोननांगौ आंनो गथ'नि थाखाय माबा मोनसे होनांगौ आं बेखौनो लुगैयो लायनांगौ इखौ आंहाबो फिसालाखौ फोरोंनायनि खोथा दङ गथ'खौ आंहाबो गथ'खौ लानो लेंहरफिनगोन फैनाखै नोंखौ? लेंहरा इयो लेंहराखै मा मुं होनदों? खबरखौनो लाया इयो राजेश होनो राजेश नार्जारि। गामिया मा गामि? गामिया लावरिपारा। बबे पिसिडिसिनि चेयारमेन? खरामारा पिसिडिसिनि चेयारमेन। होखारनायनिफ्राय फनसनबो हराखै नामा? ओहो हराखै खबर लायाखै आंखौ ओमफ्राय मानसिफोर सोंबाथाय बुङोनो आं नागिरबायानो दं इदि होननानै। प्रमद बर'निसिम माबा मोनसे खावलायगोन नामा माबा मोनसे एक्सन लानांगौ ना? प्रमद बर'खौबो आङो बेखौनो लुगैयो माने इदि मानसिखौ दोननानैबो लाब गैया इखौ बोखारनानै दोननांगौ आं आरो फिसालानि थाखाय माबा मोनसे बिदिनो लुबैयो ल' नङा आरो दंबावो इहा सिगाङावबो जाखांबाय बियो बामोनखालावबो लानानै खारखांबाय बियो हिनजावखौ थिख्लिटलनि हिनजावा खांबाय बामोनखालाव इखौ न'आव लाबोनो हाथारासै इयो दा इखौ लाबथारनो हायासै नालाय एबार क'क्राझारनिखौ लाबनांगौ लाबबाय इयो लाबोथारबाय आरो इयो इ समावबो आंखौ बेसेबा खास्ति खालामदोंमोन इयो आंनि जि जुम सावना होजोबदो इयो आंनि बुस्थु एक'खौनो दोना इयो जिखिनि बुस्थु दं आंखौ सावना होजोबदो इयो आरो आंनि सना लानानै दोनदो इयो आंनि बिमा बिफा हरनायसोमोन बे सनायाबो सोंबाथाय आं गार'बाय माबाय होननाल' खोन्थायो बियो आंनो
होआसै इयो सनाखौ आरो बिमा बिफानिफ्राय फैसा दाबि दाबि लांनाय बे समावनो मबाइल गावसोर मबाइल रायलायबाय ओमफ्राय आंखौ देख्रुबदो होननानै आंनि बिमा बिफानाव फैसा दाबिना लांदो इयो 10,000 आरो उनावबो लांफैबावदो इयो हरफिनगोन माफिनगोन होननानै लाङो फैसाखौ हरफिना इयो दादागिरि खालामोमोन ओं गरम न'आव फैनानैबाबो आङो बेसे बुजाबाय थानो होननानै न'आव फैनानै थाफैयो न'आव फैना थाफैबाबो आंखौ लांफैयो बुयो इयावनो बुफैयो आंखौ न'आव फैनानैनो दा हिनजावा माबायाव दावरिपुराव हाबा जादोंमोन ओमफ्राय दा बिजामादैया बे हिनजाव गोसथोनाय दंमोन हिनजाव गोसथोनायखौबो न'आव लाबोनो हायैनि माबा भारा लायै लायै दोनबाय थायोमोन ओमफ्राय दा बङाइगावआव ओमफ्राय दा आंनि फिसाजो हिनजावखौ लाबोनानै रायजोखौबो खबर होआखै दबर होआखै हाबासो लाफैबाय ओमफ्राय दा गाव होनबाय फिसाजोखौ आंनि फिसाजोखौ नागिरगोन होननानै थगायफैबाय ओमफ्राय दा नागिरा मुवानो हिनजावसो लाबोनानै हाबा जाफैबाय ओमफ्राय जों थाखा फैसा लाबोना गारनानै जों फिसा हिनजावखौ नागिरहैबाय ओमफ्राय दा मिथिं जानांगौ बेखौ एरेस्ट खालामनांगौ बोख्लायनांगौ सिक्किम रायजोआव दावबायहैनो गोसो जानाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआर आरो आसामनि बायजो सिक्किम रायजोआवबो दंसै दावबायारिफोरनि थाखाय गंसे बर'नि मोजां सिखोन साखोन हटेल साया ब्रह्मनि नाजानाय आरो सामलायनायाव दायो दावबायारिफोरनि थाखाय सिक्किमनि गेंटकआव खुलिदों हटेल साइमन गेंटकनि चिफ मिनिस्टार थाग्रा बांलानि साखाथि फ्लावार श'नि JN र'डआव बर'नि साइमन हटेल दंसै जुदि सिक्किम रायजोआव दावबायनो थाङोब्ला नैबे हटेल साइमनआव दावबायारिफ्रा हर थानो हागोन गासैबो खाबुगोनां साया ब्रह्मनि हटेल साइमनआव जायखिजाया समावनो दावबायारिफ्रा रुमखौ बुकिं खालामनो हागोन लोगोसेनो सोरबाफोर दावबायारिया सिगांग्रो रुमखौ बुकिं खालामनो सानोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6296623149 आरो 7011225908 आव थोंजों स्लट लाहरनो हागोन